गिबि गिबियावनो नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों आङो रंजालि बैसागुनि फाथाखाथा गामिनि जानानै बयनिसिमबो खुलुमनाय अननाय सिबिनाय जासिहरबाय। जोंहा दिनै फाथाखाथा गामियाव फाथाखाथा गामिनि गेवलां फोथाराव 22थि बैसागु फोरबो फालिथाय बे हाबाफारिखौ लानाय जादों। बे हाबाफारिखौ साननैनि हाबाफारि हिसाबै जोङो लानाय जादों दिनै आरो गाबोन। दिनैहाय जोंहा सेथि दिन आरो बे सेथि दिनावहाय जोंहा गोबां हाबाफारि लानाय जादों। गिबि खेब हिसाबै जोङो मेन गेट बेखेवनाय, मेन पेन्डेल बेखेवनाय, लोगोसे जोङो माखासे खेला दुला लानाय जादों। आरो गाबोनहाय जोंहा माखासे सावराय मेल दं, गेवलां मेल दं, लोगोसे जोबथारनायाव जोंहा हारिमुवारि बादायलायनाय हाबाफारि लानाय जादों। बे हाबाफारिखौ लानायनि जे मेन उद्देश्य बा थांखियानो जाहैबाय, जोंहा फाथाखाथा गामिया मोनसे मडेल भिलेज हिसाबै रिकगनाइज जाबाय। आरो बे मडेल भिलेजनिफ्राय फाथाखाथा गामिनिफ्राय जोंहा गोबां रायजो राजा बिथांमोनहा माखासे गावबागाव पार्सनेल बेक्तिगत खामानिनि थाखाय बा गथ' गथाय फोरोंनायनि थाखाय दाब दाब जायगायाव रायजो जाहैनानै दङ बा दाब दाब जायगायाव थाहैनानै दङ। जाहाथे जों बै बिथांमोनजोंहाय बोसोराव खनसे नुजालायनाय, रायलायलायनाय, सावरायलायनो थाखाय मोनसे खाबु लानाय जायो। बिनि थाखाय जोङो बे हाबाफारिखौ बोसोरफ्रामबो लानाय जायो। देग्लाय जोंहा 26 खेब जाबाय। आरो बिनि मेन उद्देश्यआनो जाहैबाय बेबायदि गेट टुगेदार, अर्थात जोङो बेखौ नाम मोनसे होनानै दोननाय जादोंमोन, फाथाखाथा गेट टुगेदार होननानै। दा बेनो जोंना जिहेथु जोंनि इयुन गथ'फोरा जाहाथे जोंनि मडेल भिलेजनि जे आदर्श आरो आदर्शखौ बिथांमोनहा सोलोंनानै लानो हायो। आरो जाय बिथांमोना दाब दाब जायगायाव फरायनानै दंहैयो, गोरों गोरा जानानै साख्रि लानानै दंहैयो, जाहाथे बिथांमोनहाबो दिनैनि समावहाय फैनानै जोंनि गामियाव थानाय रायजो राजाफोरनो माखासे गियान होलांनो हायो। बैबायदि थांखिखौ लानानैनो बे हाबाफारिखौ खुंनाय जादों।